allu burnasai जोंहा allu गुरसना बे बेयाव गैया माबे allu बुरबाय आं फैदो जोंहा allu बुरबाय ने बांब्ला allu habani जागोन जों हाबायावहाय न'निखौसो होयो लकेल जों मालायफोर बायदि माबा होआ हाथायनि बायनायखौ होआ जोङो सालानि माल होआ लकेलसो मोनजाजोबगोन जोंना हाबायावहाय नैबे बिथांनि हाबा जागोन आरोना अबेनि मोननाय नायनिबा बायलाबायनानै लायगोन ओमफ्राय जों साथाम आलु बुरबाय ओरै आदै दङ जों आयौ मा मोखां बुथेथे मोनबाय आं थाब सिखारिया उन्दुगादुरासो गysmwn आलुखौ मादिजों बुरो जों फाग्लासो खदा लानो नाङा ओरै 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 एखुदो बास जाबाय ना बसखौ चेन्ज खालामनांगौब्रा एरखुगासिनो बांबुलाया साला दारि जाबसिन खेंदों दारिया सिनजा साला फैसा आंखौ खोन्थाना सिननानै फै हाजामा आंजों लोगो जोबखासो फाइनालि बांबुला जोङो दा दब्लायसे बुरखांसिगोन आरोना ने दायो ओरै लाइन मोनसे दंबावो आरो नैबेजोंहाय दब्लायसे दंबावो आरोना ओरैहाय जों दा बुरगासिनो आरोना दसे सिनसायलै जानो बालनि आलु बुरबाबो देन्जारसो मावग्रा मानसिना सानानो अयथासार अन्थर ज'आ जायो आरोना दैदेबाय नायलांबाय थादो आं बुरबावसै आरोना जुदि आंनि भिडिअ'आव इन्टारेस्टेड बा नोंथांमोना साबसक्राइब एन्ड लाइक शेयार गासिबो गावस्लाबना होबानो जाबाय आरोना थुदोबा थुदो नायलांबाय थादो जोंहा बांबुला बिथाङा आलु बुरनायाव बिराद गोसो होदों ओमफ्राय आलु बुरना माबायदि मोनो दंना मोजां मोनो होदना हरलाय बिराद मोजां मोनो ने सोरबा सिख्लाफोर बिरलांबायलै हौरै सिखिरिफ्रा हनै जों आलु बुरनाय नुलांबाय आरोना दा नै बिना खदाला मा खदाल बियो बबे देशनिफ्राय लाबोनाय नै जों आलु दिखोगासिनो दं ओरैहाय नै आलु बेनो आरोना आलु फाइनालि gysmwn बेनो आरोना जों दहाय आलु बुरनाया हायो बेजोंहाय हाबा मोनसे खुंनांगौ आरोना जोंहा बिब'नि हाबा दं फैलाय बांबुलाया दुगैबाय साला अलसिया मावा खामानिखौनो बांबुलाया घन्टाया साला फिउलाव नै फाग्ला बांबुलाया दाउबायदि सानस्रिलाबायो माबा जाम्बा जाम्बा बिदि मेंसिजोब्बाय आरोना आङो दा दुगैसै थ' भिडिअ'आ एसेयावनोसै आरोना भिडिअ'खौ मोजां मोनबा साबसक्राइब खालामना बायना हरबानो जाबाय